सुरिनि अनलाजों दाउ बेसे गोथाव। बोरोसा बेबी, नोंनि बे सुरिया संनो रोङाबाबो खालि नोंनि थाखायल' गोथाव गोथावबो संनो सोलोंगोन। नों जेखौ जानो गोथाव मोनो बेखौनो संनो सोलोंगोन आं बोरोसा बेबी। जेरै अनलाजों दाउ, सबायजों साम', मैथाजों एम्फौ, अमा बेदरजों नारजि, ना गोरानजों थास' बिथुरि, लकेल दाउ बेदर। मा जानो नोंलाय बेबी? आं गासैबो संनो सोलोंजोबगोन। नोंल' खालि आंनि जादो बोरोसा बेबी। संनायावबो मासेबां खस्थ'थाय, नाथाय जेबो नङा। नोंनि थाखायथ' आं खस्थ'खौबो सहायनो हागोन। बोरोसा, बेस्ट अफ लाक। थेंक इउ। नाथाय इन्टारभिउआसो माबायदि जागोनथाय? आफा बोराइ बाथौनि अननायाव गासैबो मोजां जागोन दे। मोजां जायोबाथ' मोजाङानो जाबाय। ओहो बोरोसा, नों बांद्राय सानबाय थानो नांला। थांदोल'। अल द बेस्ट। Once again, thank you, Emi. ओमफ्राय खैथानिफ्रायमोन इन्टारभिउआ? दा दसे थानानैनो जासिगोन। जेबो नङा दे बोरोसा, नों एकदम ना बिन्दासल' थां दे। अके। बिदिबा थाथ'दो एमि। औ दे। आफा बोराइ बाथौनि अननायाव बोरोसानि जबा जायोबा हामगौमोन। आंहा फोथायनाय दं बोरोसा, गासैबो मोजाङानो जागोन। एसेबां मोजां मानसिना माबोरै गाज्रि जानो हानो? आं बोरोसाखौ दसे नेथ'नोसै। दानोलाय न'आव मा खालामहैनो? बेहायनो नेथ'नोसै आङो। कितना अजीब सा ड्रेस पहना ना इसने, बिल्कुल बहन जी लग रही है। हाँ यार, ड्रेस तो उसने बड़ा ही अजीब सा पहना है। लेकिन ये हमारे ऑफिस के बाहर क्या कर रही है? किसी गांव से आई होगी यार। ड्रेस तो इसका गवार टाइप का ही है ना। अरे यार जरा धीरे बोलो। Are you guys talking about me? About my dress? Always remember one thing guys, never judge to anybody with her face, with her dressing sense. और क्या कह रहे थे तुम लोग? अजीब ड्रेस? This is not a अजीब ड्रेस. This is our Boro traditional dress. Dokhana. And I'm always respect our traditional dress. आयै। हाँ? ये माथो सौफैबायानोलाय? औ आयै। ओमफ्राय हा माबोरैथो जाबोखो इन्टारभिउ हैनो थांनाया बाबु? माबालै आयै, सारा साननै सानथामनि उनावसो खिन्थागोन होनदोंमोन। ए जेबो नङा दे आबा। ओमफ्राय हा नोंलाय हादोंना हायाखै? मोजाङै जादोंना जाबोआसै? होनायाथ' मोजाङैनो होबोदोंमोनलै आयै। रिजाल्टआसो माबोरै फैयोथाय। मोजाङानो जाखागोन आंनि बायदिबाथ', ना मादै? औ नानि, मानो मोजां जाया जानो हादोंबालाय। दे बिदिबालाय, दे बाबु आथिं आखाइ सुदो थां सानैबो, ज'नो ओंखाम जादिनि। ओमफ्राय आयै, जोंनाव सोरबा फैदों नामा? नै आंनाबो बावगारलायबायसो। माबा बाबु, नोंनि सोरबा लोगो फैनानै दंफैयो। आंनि लोगो? खिन्थानोसो बावगारदों आं नोंनो बाबु। सोर लोगो आयै? दहायनो फैदोंमोन, नोंसोरखौनो नेगासिनो। नानि, नै नानि, र' लेंहरनो आङो। नै नानि, बाबुमोना सौफैबायमोन। मा? आंनालाय सोर हिन्जाव लोगो दं? सोर जाथावथाव दे बे? अ बोरोसा, नोंसोरो सौफैबायानो। आब' सुरि,
जुरि नों औ बरसा नोंसिनाव ओरैनो आलासि जानो होननानै फैदोंमोन आरोना जोङो नोंसोरखौनो नेगासिनोखा दहायनिफ्रायनो मादैजों आंजों औ बाबु नोंना लोगोआ दहायनिफ्रायनो नोंसोरखौनो नेगासिनो आरो बरसा आरो नोंसिनि थाखाय आं जि मोजां सरप्राइज दोनखादों थां बाबु थांनानै आथिं आखाइ सुदो थां सानैबो आगै एमि बरसा थांदो सानैबो आथिं आखाइ सुनानै फैदो आब' सुरि नों बेयाव ओरैनो फैदोंमोन आङो मा एमि नानि नोंनि आब'सो जायो नामा बियो औ मादै आंनि आब'सो बियो ए आंहा मोनथियामोन बेखौनो आं बाबुनि लोगो होननायखाय बाबुनि लोगोसो सानदोंमोन मादै आंबो खिन्थाना लानो रोङासै ना दे जेबो नङा दे थेवबो दाबोथ' मिन्थिबायना बरसा आगै एमि थांदो नोंसोरो आथिं आखाइ सुदो थां जोंहा ज'नो ओंखाम जानोसै ना मा होनो मादै नङाबा माथो थांबाबो एसे आथिं आखाइ सुनानै फैदो ज'नो ओंखाम जादिनि ओमफ्राय बाबु नानिया नोंनो माबा लाबोदोंमोन मा लाबोदों आयै माबा बाबु नानिया नोंनो दाउला मासे लाबोदोंमोन मा औ बरसा आं नोंसिनो सरप्राइज होनो होननानै दाउला मासे लानानै फैदोंमोन औ बरसा अनलाजों दाउजों जानो होननानै जानो लुगैदोंमोन आङो बेखायनो नोंसिनावनो लानानै फैबाय आङो आंनो गोदाबाय आंनो संदों दा खालि नोंसोरो जानांसिगौल' आरोना औ बाबु गासैबो मोनखाजोब्बाय जानांसिगौल' जोंबो नोंसोरखौनो नेगासिनोखामोन थाब फैबाय हामबाय दे मोजाङानो जाबाय ज' जादिनि नानि थांदो दे एसे खुरहोहैलांदो ना मा होनो औ मादै ज' जादिनि आं खुरहैनोसै अके आरो बरसा आगै एमि नोंसोरबो थाब फैदो अके दे बिदिबा जालायदो बयबो नानि नोंनिखौलाय मानोथो खुरफादिया ज' जानोसै खुरखादो औ आब' ज' जादिनि नांथ'ला दे मादै नोंसोर जाग्रोदो आं दा दसे उनाव जानोसै जाखाबा मोजां जागौमोन ना नानि नांथ'ला दे मादै जेबो नङा नोंसोर जाग्रोदो दे बिदिबालाय बरसा आं स्पेशलि नोंसिनि थाखायनो लाबोखादोंमोन दे जानाय नायदो दे आंनि संनाया माबायदि जादों जानानै नायनायदो आब'आ माब्लानिफ्राय अनला ओंख्रि संनो रोंखो आगै एमि दे जादो आगै नोंनि बिब' संनाया माबायदि जादों खिन्थादो जानानै आब' ओंखामखौ रावबो दाजाथ' मा बियो जुरि ओंख्रिखौ नों संदों दा आं सोंदों ओंख्रिखौ नों संदों दा मा जाखो बाबु आं जुरिनावसो सोंदों आयै औ बरसा आंनो संदोंमोन संनो रोंगोन ना रोङा नों मानो बरसा रोंगौथ' आङो बिदिबा नोंनि बेदर संनाया मानो गोथां मा बेदरा गोथां मा बेदरा गोथां आंथ' मोजाङैनो संदोंमोनथ' माबोरै
मा संनो रोङाबा मानो संनाय? बर'सा आं मोजाङैनो संदोंमोन। बिदिबा मानो गोथां थानाय? बर'सा आं इउटुबावसो नायै संदोंमोन। आं संनो रोङा। मा? जाबाय दे बाबु, जाबायसै। I'm sorry बर'सा। नानि, नों बुंबानोथ' जायोमोन ना। आं खिन्थागौमोन। आंखौ निमाहा हो मादै। दे जेबो नंला दे। आं दहाय न'नि बारियाव मैगं एसे खानानै लागायमोन्देर संनाय दंखायो, बेजोंनो जाथिनि दे। जुरि, नेक्स्ट टाइम बेबायदि दा खालाम। औ, जागोन दे। दे बिदिबा आं उनाव फन हरफिनसै। ना मा होनो? एमि, जुरियाय, अबेयाव थांनायमोन नोंसोरो? आफा, दिनैहाय ना बर'साना इन्टारभिउ दंमोन। इनिफ्राय आं बर'साखौ बेस्ट अफ लाक होननो थांदोंमोन आफा। अ, आच्छा। बेनिफ्राय जुरियायालाय अबाव थांनाय? आफा, आं सासे लोगोनाव थांदोंमोन। आं जा मेंनाय मोनबाय। आं दसे रेस्ट लाहैथ'नोसै आफा। थाथ'दो। जुरियाय, माबा मोनसे रायलायनांगौ दंमोन। आफा, आं जा मेंनाय मोनबाय। माबाफोर खिन्थानांगौ दंबा आगै एमिनो खोन्थादो। बेनाबाथाय खोनासंखायामोन जेबो। आफा, मा खिन्थानांगौमोन? खिन्थानाय देनाय। एमियाय, जों गामियावनो मादैया नोंखौ आरो जुरिखौ जों बैसागु जानो लिंहरदोंमोन। मा? मादैया? औ आइ। लिंहरनायाथ' जों गासैखौबो लिंहरदोंमोन। दाथ' नै आंहाथ' थांनायानो जाखाला। नों थांगोन ना थाङा आइ? आफा, थांनायाथ' थांजायोमोन। नाथाय आब' जुरियासो थांगोन ना थाङाथाय? दे आइ, जुरियाया थाङाबाबो नों थांथार दे। जागोन दे आफा। आफा, बर'साखौबो लांफानो हागोन नामा? थाङोबालाय मानो लांनो हाया जानो आइ? बैसागु बेरायनानै फैथों एसे, लांफा। आंहाबा मेंनाया मा मोन्दों? आरो न'आव खोनासंफैबावनांगौ। खोनासङा माथोसै आङो। एमि नङा आङो। सानदोंमोन बर'साखौ इमप्रेस खालामगोन। नाथाय गासिबो साननायानो उल्थासो जाबोबाय। उल्था बर'साजों लासिंसिंसो खालामजाबाय। आरो बेबो एमिनि सिगाङावसो। दसे उन्दुनोसै आङो, बिराद मेंबाय। बिखा फांदांदां गुस्थि जारौरौ नों आंनि दाउ मैना गानहोबाय आं नोंनो गोरबोनि मा जानला मानला सिमां नुखोदे आङो? बे खर' गारजिखौलाय मा नांनायनि सिमां नुखोदे आं बेबायदि? जुरि बेखौ लोगो मोनबाय थानानै सिमांसो नुलाबायग्रा जाबाय माबा। जुरि, जानला मानला सिमां नुग्रा जाबाय दे नोङो। आं आरो बे खर' गारजिजों बेबायदिथ' माब्लाबाबो जानो हाया। गोसो फानजारिनिफ्राय दा बिरग'लां सना दुखु थागोन हांमा